हाय लोगोफोर माबोरै दं खबरफ्रा मोजां ना गाज्रि खबराथ' बहा गाज्रि थानो मोजां जाखागोन नाथाय आंना मोनसे टेनसन दं आरोना लोगोफोर आं दासिमबो मास मोननै मोनथाम जाबाय आंनि चेनेल खुलिनाया एमएन बड' गाजा भिडिअ चेनेल मानोना आं बारा भिडिअफोरखौबो बारा माबाथ'वाखै चेनेलानो आंना बारा जौगायाखै नालाय मानोना आंनि इउटुब चेनेलखौ रावबो नायफिना आरोना आंना चेनेल नङा नामा आंना चेनेल नङा आंना माने बिदि माबादों आंनि चेनेलखौ बयबो एसे मदद खालामबा आं जोबोद गोजोनगौमोन आंनि भिडिअ हगारनायफ्रासो मोजां ना गाज्रि जाखो आंखौ एसे मदद खालामबा आं एसे गोजोननाय आरो बुहुद खुसि जागौमोन आरोना आंना दासिमबो 27 साबस्क्राइबारल' जादों आंनि चेनेलखौ रावबो नायफिनथारा एसे आंनि चेनेलखौ मदद खालामबा आं जोबोद गोजोनगौमोन आरो बे आंनि चेनेलाव जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामना दोनदों बिसोरनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो आंनि चेनेलखौ जाय साबायखर होआखै बियो आंनि साबस्क्राइबखौ एसे बारायना होदो आं अननानै प्लिज खुलुमनानै बुंदों आं